जुदि आसामाव आरोबाव मोनद' हारिनो एसटी स्टेटास होयो जों बर'फ्रा मा खहा जागोन थाखानाय एसटीफ्रा मा खहा जागोन आरो गमामायैनो बर'आ बांसिन खहा जागोन बे बाथ्राखौ नोंथांमोना माब्लाबा सानफेरदोंना जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ बे साननैसोआव नुदों जे एबसुखौ ब्लेम खालामदों एबसुआ पलिटिकेल जाबाय आमुक हानजाया ओरै जाबाय बायदिसिना बेबायदि सोरखौबा बेबायदि रायखमानाय मुं सुनाय ब्लेम खालामनाय जों नुगासिनो थादों नाथाय बै दैदेनगिरिफोरा मोनद' हारिनि एसटी स्टेटास होबा मा जागोन बेनि सोमोन्दै सरकारखौ गोख्रोङै सोंखारिनाय जों नुनो मोनाखै स' बयनिख्रुइ बांसिन खहाया जागोन बर' हारिया जोंनि साफ्रोम बर' आइ आफा बिदा फंबायखौ आं मोनसे बाथ्रा बुंनो सानो बै एसटी स्टेटास बिनाय बा होनो नागिरनायनि मोनसेल' थांखियानो जाबाय मा बर' हारिखौ लोरबां खालामनाय आसामाव बर'नि अनगायै आरोबाव स्ट्रं एसटी सुबुं बा एसटी हारि कास्ट रावबो गैलिया सबसे स्ट्रंसिन बोलोगोरासिन शेड्युल ट्राइबानो जाहैबाय जों बर'फोर बाखि मिसिं कार्बि बेफोर एसेबां नङा बेनिखायनो बर'खौ जुदि डमिनेट खालामनो हायोबा बर'खौ जुदि उइक खालामनो हायोबा गासैबो बिथिंनिफ्राय गासैबो मोनथायनिफ्राय जोंखौ जुदि बन्चित खालामनो जुदि हायोबा गासैबो जों मोननो गोनां मोनथायफोरखौ जुदि खोमानानै होनो हायोबा आवग्रिनानै जुदि लाजोबनो हायोबानो बर'फोरा आल्टिमेट गोथाङैनो गोथै जागोन मोनद' हारिया एसटी जानाय लोगो लोगो आरो जायफोर हारिया एसटी जानो नागिरदों बै हारिफोरखौ नोंथांमोना थारैनो मिथिगौ बिसोरो गासैबो बिथिङावनो जोंनिख्रुइ बेसेबा गोजौआव स' बिथांमोना जुदि एसटी जानाय लोगो लोगो मा जागोन जों बिसोरजों कम्पिटिसनाव फेलें जागोन मोनफ्रोम कम्पिटिसनाव जोङो बिथांमोननि उनाव थानांगोन जुदि कलिटा जनगोष्ठीया एसटी जायो मा बर'फोरा कलिटा जनगोष्ठीजों कम्पेयार खालामनो हागोन कम्पिट खालामनो हागोन फरायनायावनो बुं बायदिसिना बिथिङावनो बुं मा जों बर'फोरा बिसोरजों कम्पिट खालामनो हागोन कम्पिटिसन खालामनो हागोन मा जों फेर मारिनो हागोन थारैनो हाया जों बिथांमोननि रुजुनायाव बेसेबा गाहायाव जोंनि सोलोंथाइया ओरैबायदि उइक जोंनि समाजखान्थि रांखान्थि गासैबो बिथिङावनो जों जोबोर उइक स' बेबायदि बिथिङाव कलिटा जनगोष्ठीया जुदि एसटी जायोबा जों बिसोरजों माब्लाबाबो कम्पेयार बा कम्पिट खालामनो हानाय नङा आरो बेबायदि मोनद' गुबुन गुबुन जुदि फैबावोबा गासैबो जोंनि मोननांगौखौ गासैबो लाजोबगोन नोंथांमोना मिथिगौ कटा जों जाबाय कटा गोनां हारि जोंनो कटा होनानै दोनदो संबिजिरा नङा होमबा कटा 15% 10% प्लेन 10% 5% हिल्स स' बै 15%खौ लागोन बै जोंनिख्रुइ गोजौसिन दावगासिन खानाय गोदानै एसटी जानाय हारिफोरा जोंनि गासैबो सुबिदाखौ लाजोबगोन अब्ला नोंथाङा ना मेडिकेलाव सिट मोनगोन ना आईआईटिआव सिट मोनगोन ना एनआईटिआव सिट मोनगोन ना इन्जिनियारिं कलेजाव सिट मोनगोन ना इउनिभार्सिटियाव सिट मोनगोन ना कलेजाव चान्स मोनगोन फरायनो एडमिसन लानो स' गासैबो बिथिङै जों मा जागोन जिर' जानायनि चान्स थागोन आरो बेबायदि जिर' खालामनो थाखायनोथ' बिथांमोना एसटी बिदों जोंनि बर' सुबुंफोरा माखासे बे बाथ्राखौ बुजियो माखासे बुजिया आरो जायफोर लिडारफोरा मुखा गाननानै डायलग मारियो बाथ्रा बुङो बिथांमोना बेखौ मानो गोसो होआखै गावसोरनि हारिनि गेजेरावसो माखासे ब्लेमखौ होलायबाय थादों बर'फोरनि गेजेरावसो आमुक हानजाया ओरै आमुक हानजाया ओरै आमुगा पलिटिकेल जाबाय आमुगा पलिटिकेल हानजाजों लोगो नांनानै खालामनांगौ जाबाय एबसुनि सेंग्राफोरा गासैबो राजखान्थियाव थांजोब्बाय बेखौल'सो नुगासिनो थादों नाथाय बैफोरखौ मानो बिग्रायखाङाखै बैफोरनि सायाव मानो धरना खालामाखै बैफोरनि सायाव मानो सरकारखौ सोंखारिनानै गोख्रों रावै बुङाखै जों नुदों जोंनि बर'फोरनि गेजेरावसो गोख्रों डायलग मारियो नङा होमबा नोंथांमोनाथ' नुदों जोंनि माने माखासे दैदेनगिरिफोरखौ नाथाय बेबायदि गेदेर इस्युनि सायाव जेबो बाथ्राखौनो बुंनाय जों निउसाव नुफेरा साफा सानै नुयो जों जायफोर बिथांमोना गोदोबो बुङो आरो दाबो बुंदों आरोबाव जों नुदों एबसुखौ सोखावबावनायनि बाथ्रा एबसुखौ सोखावोब्ला एबसुआल'सो बर'नि गेजेराव ओरैबायदि मोनसे हानजा मेक्सिमाम टाइमाव मा बुङो बेबायदि हारिनि मोनफ्रोम खैफोदाव बाथ्रा बुङो आरो बेखौ सोखावना होबा थारैनो एबसुआ उइक जागोन अब्ला बिनि सायाव बुंग्राबो गैया जागोन आरो बेखौनो लुबैयो गुबुन जौगानाय हारिया एबसुखौ माबायदि सोखावनो हागोन एबसुखौ माबायदि दुरबल खालामनो हागोन एबसुखौ माबायदि लोरबां खालामनो हागोन एबसुखौ लोरबां खालामनो हानाय माने मोनद' हारिया एसटी मोननाय आं मोनसे बाथ्रा बुंगोन आरोबाव जुदि एबसुखौ सोखावनो हायोबा बर' थुनलाइ आफादखौबो फिउचाराव सोखावनाया बांद्राय तान नङा होमबा बेबायदिनो माखासे गेदेर बर'नि आफादफोरखौ सोखावनायाबो बांद्राय टाफ नङा एबसुआ गावनाय माने बेबायदिनो एबसुखौ सोखावनो हायोबा थुनलाइ आफादखौबो सोखावनो हागोन बेबायदि मानसिफ्रा साननो सोलोंगोन थारैनो भाइरासआ खनसे नोंथांनियाव इनफेक्ट जानायनि उनाव बे स्प्रेड जानो बांद्राय गोबाव नङा बेनिखायनो मोनसे जुदि जों गोरोन्थि खालामदावो फिउचाराव बे गोरोन्थिया रेपिड जानो थाखाय बांद्राय गेदेर बाथ्रा नङा
जे मोनद' हारिखौ एसटि होनो थांनायनि जि नागिरनाय जोंनि आसाम सरकारा बेखौ जों अरायबो प्रटेस्ट खालामनांगोन, हेंथा होनांगोन। नङाबा मोनसे समाव जों बर' हारिखौ गाख्रेबनानै गादबनानै सोखावनानै थुख्रा थुख्रि खालामनानै डिभाइड खालामनानै जोंनि सायाव खुंगोन। अब्ला जोङो बै समाव बियो बिखौ ब्लेम खालामबाय थानायजों जों बर' हारिया जानो गोजौ थाखोसिम थांगोन। स' जोबनायाव आं बेखौनो बुंगोन, जोंनि साफ्रोम सुबुङा बै मोनद' हारिखौ एसटि होनो नागिरनायखौ गोख्रोङै हेंथा खालामनांगौ आरो बेफोरबायदि बिथिंखौ होबथानो थाखाय मोनफ्रोम बर'नि आफादफोरा खामानि मावनांगौ। बिनि सोलाय जों बिखौ बांद्राय ब्लेम खालामनानै जेबो मुलाम्फा गैया, आं बेखौनो बुंगोन। खुलुमबाय।